दिनै गोबां बिबुंथिगिरि बिथांमोना गोबां बिबुंथि होलांबाय आन्दोलन मानि थाखाय दिनै जोङो बेयाव 3 घन्टा जिरायनो गोनां जाखो एबा सान्दुंखौ सान्दुं होनालासे मानो दिनै जोङो जिरायनो गोनां जादों बेनि माखासे थांखि बे थांखिफोरखौ बिथांमोना फोरमायनानै होलांबाय आरो आङो फिरिबाव आरो गोदान बुंबावनांगौ होननानै आं सानाखै बेखौल' आं खावलायगोन दिनै जोंहा नैबे आन्दोलना जाहैबाय जोंनि जाथिनि जोंनि बर' माहारिनि थाखाय गिदिरथार मोनसे इस्यु बे इस्युआनो जोंनि बर'नि थैनाय थांनायनि मोनसे इस्यु दा बेखायनो आङो बेखौल' खावलायगोन रायजो राजा आइ आफा नोंथांमोन जेसेबांनाखि बेयाव बाहागो लाफैनो हादों बर' जाथिनि गांनाय उखैनायनि थाखाय साननानै दिनै नोंथांमोना दिनै सान्दुंखौ सान्दुं होनालासे दिनै बेयाव बाहागो लाफैदों बेयाव आङो नोंथांमोननिसिम आं बेखौनो खावलायनो लुबैदों दिनै जोंहा गुबुन गुबुन समफोराव जोङो माखासे भुल बुजाबुजिनि सायाव जोङो गोबाङानो गोबां खोथा रायलायनायाव राजाफोर दङ आं नोंथांमोनखौ सारा बुहुमनि बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायो जाहाथे नैबे बड'लेण्ड सोमावसारनायाव जाहाथे बयबो बाहागो लायो आं बेखौ खावलायो मानो होनोबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जाथिनि खैसार खैदोङाव गसंनानै थाग्रा एबा बर' जाथिनि गांनाय उखैनायनि फारसे खैफोदनि फारसे गसंनानै थाग्रा मोनसे आफाद दिनै जाथिनि दुखु सुखुनि थाखाय बिथांमोनहा दिनै बड'लेण्डनि सोमावसारनाय हाबाफारिखौ बिथांमोनहा दिनै 50 बोसोरसिम जाबोबाय गोबां आन्दोलन खालामबोनाया दिनै गोबाङानो जिउ बावदों गोबाङानो आइजो माहारिफ्रा जिनाहारि जादों गोबां जिउ खहा जादों जोंनि बर' आइजोफोरा गोबां जिनाहारि जानांदों गोबां बिमायानो फिसा खोमानानै लानांदों दिनै बेफोरखौबो दिनै गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा दिनैसिमबो साननाय सम जायाखै बिथांमोनहा बेनि थाखायसो जोंहा दुखु नांनांगौ मानो होनोबा दिनै जोङो खौसे जानांगौनि बोथोर फैबाय सारिय'फाले जोंखौ नाख्रेबनाय जोंनि उन जोंखौ नासयनाय नाख्रेबनाय बेफोर सोलिबोबाय थादों आरो नैबे दानि बोथोरा जोबोद गाज्रि बोथोर मानो होनोबा रायजो राजा बर' आइ आफा नोंथांमोना सिन्था खालामदो बेखायनो आङो खावलायदों जाहाथे रायजो राजा आइ आफा नोंथांमोनहा एसे मोजाङै गावनि गुसु मेलेमजों सिन्था खालामनानै जाहाथे बाहागोफोरखौ लालायलायो आरो नैबे आन्दोलनाव बयबो फैनानै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफाद एबा NDBP जयेन्ट पिपल एक्शन कमिटि बिथांमोननि बे दैदेननायाव जाहाथे बयबो रायजो राजा आइ आफाया बाहागो लानानै जाफुंसार होयो आं बेखौ बयनिसिमबो आङो खावलायो आं बारा बुंनो नागिराखै Justice for the people, why not for Bodoland? We want Bodoland. We want Bodoland. जेरै जोङो मोनसे न'खर दानायाव बर'आनो जा जिखुनु हारि माहारियानो जा मोनसे न'खर दानायाव जेरै आइजो माहारिया गसंनानै थाया एबा आइजो माहारिया गाबथानानै थाया अब्ला बे न'खरा फेर बेथेर जागोन थिग बिदिनो जेरै बर' जाथिनि थाखाय दिनै आबसुआ जुदि खैदां खैफोदखौ सिन्था खालामनानै जुदि गसंनानै थायाब्ला बे जाथिनि थाखाय जोबोद गिदिर खहा जागोन बेखौ रायजो राजा आइ आफा नोंथांमोना सिन्था खालामनानै नाय आं बेखायनो खावलायनो लुबैदों नोंथांमोनहा भुल बुजाबुजिखौ सुद्रायनानै ला गोबाङानो गोबां कुइसन खालामदों मानो होनबा एसे बावैसो गोबां समालोचना जागासिनो दङ बेनि थाखाय आङो गुरैयै खावलायो रायजो राजा आइ आफा नोंथांमोन जोंहा साग्लोबजानाय गुबुन गुबुन हारि माहारिजों जागासिनो दङ बेखायनो नोंथांमोनहा सिन्था खालाम आरो मोनफ्रोमबो नैबे फरायसा आफादनि जाय हाबाफारि बे हाबाफारिफ्राव बयबो जाहाथे लैहोर फैनानै बाहागो लाफैयो आं बेखौ खावलायबाय आरो आं गोलाव खोथा बुंनो नागिराखै मानो होनबा समाबो जोबोद गुसुं
1 घन्टानिबो खम दंसै दा गोबां दैदेनगिरि बिथांमोन दंबावो आं जोबनायाव साफ्रोमनोबो दैदेनगिरि आरो रायजो राजा आइ आफा नोंथांमोननो आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ बावबावनानै आंनि बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों रायजो।